부르니 생그러 시크나 시카르드 जोंहा समा समा मुलुग बिखायाव थांनानै थानायनि सोरां नागिरनायनि समा समा दिनै हरनि सिमाङाव दुखुथिया बर' बिमाया मेगनाव सना फुथुर बायदि मेगन मोदै लानानै आंनि खर'आव बिलिबिलि आंखौ फोजाफैयो सिखारदो फिसा हौनै सानजाहा साना नुजाबोबाय नोंनि दुखुनि गाबनाय देंखोआव आंनि बिखाया थेर बेथेर गावलांजोबबाय नोंनि दुखुनि गाबनाय देंखोआव आंनि बिखाया थेर बेथेर गावलांजोबबाय सुजित नार्जारी नोंखौ अनसुलि बिमाया गोरबोनि अननायखौ गथायनानै जोनोम होदोंमोन नाथाय गैया नोंनि गोरबोआव अराय समनि थाखाय दुखु हांमानि दावदाब गालांबाय नों दिनै बिखानि गोजा थैजों लिरनानै दिन्थिलांबाय दुलाराय बर' माहारिनि रायजो बिनांगौ बाथ्राखौ मिजिं दङमोन थांखि दङमोन मिजिं दङमोन थांखि दङमोन जोहोलाव खालामनानै सनानि न'खर दानाय जोहोलाव खालामनानै सनानि न'खर दानायनि सिमां दङमोन ओइ बुरलुंबुथुर नोंनोथ' मोनथिगौ नों बै बाथ्राखौ बावनानै थांबाय नों बर'नि जारिमिनखौ बावबाय दिहुननानै हो नङाब्ला नोंनि गोथार गोजों दैखौ जोंनि बिखानि गोजा थैजों गुबुंले खालामदो थगायसुला नों फोथाय खेबस' थगायसुला नों फोथाय खेबस' अन्नाय गैया नोंहा अन्थाइ बिखा अन्नाय गैया नोंहा अन्थाइ बिखा ओइ गोजौ हाजो नोंबोथ' मोनथिगौ बे बर' माहारिया माब्लानिफ्राय बे हादोराव रायजो जाबोआमोन नों दिनै बै बाथ्राखौ बावनानै थांबाय बै मुगायावनो बर' सेंग्रा सिख्लाफ्रा खाम सिफुं जथा सेरजा दामनानै नोंनि सेर सेर बेसेदि रंजाबोदों मोसाबोदों गेलेबोदों नोंनि महर मुस्रिखौ बेसे समायसिनहोबोदोंमोन नों बेखौ बावनानै थांबाय नोंनि मेगना बेखेव थारैनो दिनै थारैनो दङ साफ्रोम बर' सिख्लानि मोदोमाव नोंनि महर मुस्रिया बेरखांनानै हाजो आगर दंफां लाइफांनि आगर दाउमा दाउसानि महर मुस्रिया नों बेखौ नुनानै मोनाखै दिहुननानै हो जोंनि जारिमिनखौ नङाब्ला नोंनि सोमखोर समायना महरखौ जोंनि बिखानि गोजा थैजों सोमखे महर खालामनानै होगोन गनाय नङा इरायुदखारिया नैबे आंनि जानजिनि थुंग्रिजों हादोरनिफ्राय रावबो सासेबो बारग'नाय नङा गनाय नङा आं जोहोलाव बिर दैमालु आं सिख्ला जोहोलाव आं जोहोलाव बिर दैमालु आं सिख्ला जोहोलाव नांगौ आंनो
अनसुलि बिमानि थांनानै थानायनि गोजोन थिलि नांगौ आंनो अनसुलि बिमानि थांनानै थानायनि गोजोन थिलि लाबोगोन आं लाबोथारगोन लाबोगोन आं लाबोथारगोन अनसुलि बिमानि थांनानै थानायनि गोजोन थिलि अनसुलि बिमानि थांनानै थानायनि गोजोन थिलि आं जोहोलाव आं जोहोलाव आं जोहोलाव आं जोहोलाव